गिबि गिबियावनो मिडियानिसिम हामलायनाय थाबाय आरो गासै नायगिरिनिसिमबो अल बड' एक्स भलन्टियार फर्स बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनाय थाबाय। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गाहाय नेहाथारि अनिल कुमार बसुमतारी। दा थांनाय साननैसो आगोलाव बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बेन्दोंआव थानाय गोजोनफुरि जोंनि नैबे पार्कआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखा, बेखौ खायसे दुथां आखुनि सुबुंफ्रा गन्थं मोखां बुख्लानानै बिथांनि जि सावगारि मुसुखा बेखौ नस्थ' खालामलांदों। बेनिखायनो जों जाय बिथांमोना बे हाबाखौ मावदों, बे खामानिखौ मावदों, बे दुथां सुबुंनि गोसोनि मानसिफोरखौ जों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जानानै गोख्रोङै कन्डेम खालामो, सोंखारियो। जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै बुहुमनि बर' माहारिखौनो खौसे खालामनानै मोनसे समाव आलादा हादोर सोरजिनायनि जिथु बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदोंमोन। बिथाङा जोंनो माखासे मन्थर होलांदोंमोन, बुहुमनि गासै बर'फ्रानो जों खौसे जानानै आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनो थाखाय। बेयावनो माखासे बिथाङा जोंनो बोसोन होलांदोंमोन, जोङो थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो, आगानै आवगायनानै गोनांथि जायोबा नांगौ आगानसे फावसायनानैबो जों आवगायफिननांगोन। थिग बेबायदिनो जोंबो बै समाव भलन्टियार्स मुङै 1987 मायथाइनिफ्रायनो बिथांनि जि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखियाव बा हाबाफारियाव बारसोमनानै थै थां बिथांखौ जोङो हेफाजाब होदोंमोन आरो बिदिनो बुहुमनि गासै बर' माहारिखौनो बिथाङा खौसे खालामनानै जोंखौ दिनै नैबे थासारियाव लाबोदों। आरो दिनै बर'फ्रा बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बे थासारिसिम सौफैदों। बेनिखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोन्थोर होलांनाय बेखौ साफ्रोमबो बर'आ, बुहुमनि साफ्रोमबो बर'आ गोरबो बिखायाव लानानै आवगायलांनांगोन। जोंनि गेजेराव जाहाथे खुनु एना एनि दावराव दावसि बुलाय सुलाय जाया, बेखौनो जों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट खुंथायखौ जों खावलायो, जाय दुथांफोरा जोंनि बड'फानि मुसुखाखौ गन्थं मोखां बुफायनानै गालांबाय, बिथांमोनखौ गोख्रैनो संदाननानै नागिरनानै दिहुननानै साजा होनो थाखाय जोङो खावलायनाय थाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय। बेजों लोगोसे बे सेगावनो जोङो जोंनि थांनाय 2025 इं मायथाइनि 26 सेप्तेम्बराव जि बड'लेण्ड ओनसोलनि बिसायख'थि जाना थांबाय, बेयाव जा रिजाल्ट फैदों बेखौ जोङो गासै बर' माहारिखौनो जों धन्यबाद होनांगोन। मानो होनोब्ला बिपिएफ हान्जाया बयनिख्रुइबो बांसिन अनजिमा लानानै 28 MCLA देरहासार जानानै ओंखारबोनो हादों। दा बेनिखायनो जों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलो आरो सार हाग्रामा महिलारिनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बेजों लोगोसे फैगौ 5 अक्ट'बराव हाग्रामा महिलारि सारा बे बड'लेण्डखौ खुंनो थाखाय अट टेकिं लागोन। बिनि उनाव बिथाङा बे बिटिसिनि चिफ जागोन। आरो चिफ जानानै बिथाङा जोंनि गासै बिटिसि बाखि रायजो राजा आइ आफानि गांनाय उखैनाय लुबैनाय गासिखौबो सुफुंनानै होलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। आरो इयुनाव बिथाङा थांनाय 17 बोसोराव जेसेबां खामानि मावदों बेनिख्रुइबो बांसिन खामानि मावलांनो हाथों, गोहो बोलो मोनथों आरो गासै बिटिसि बाखि रायजोआनो बिथांखौ गोरबो बिखानिफ्राय हेफाजाब होनानै बिथांखौ गोबां खामानि मावनायाव मदद होयो। जों बेखौ जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बे सिगाङावनो बर' फरायसा आफादनिसिम मोनसे गुरैयै खावलायहरनो नाजादों, जाय बिथांमोना दा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आन्सलिकआव बिबान लानानै दं, बिथांमोनखौ जों दा मिथिनो मोनदों गासैबो बिथांमोना हाबा जानाय सुबुं गोजा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला सासे सुबुङा गावनि संसार जानायाव गथ' गथायखौ लानानै आवगायलांनो नागिरो, अब्ला जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो। बे रांखान्थिखौ जेब्ला मानसिया होसोयो, अब्ला जोंनि साननाय हनाया संसारिक आरो रांखान्थिनि उन उनल' थानाय बायदिखौ जों दा नोजोरबोदों बा नुगासिनो दं। बेनिखायनो आं दानि बिबानगिरि बिथांमोनखौ दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा रोंगौथि गोनां बिथांमोननो एबसुनि गासै हाबा जानाय बिबानगिरिफोरा बे लाइमोनफोरनि आखायाव आबसुनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ हंगारनानै होनांगौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनिसो प्लेटफर्म। बेनिखायनो बे प्लेटफर्माव खुनु हाबा जानाय बिबानगिरि थानो नाङा आरो थानो मोनाङा। जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा बिबान लानानै हारिखौ सिबिनो जोंनि रांखान्थि हक, आसार खान्थि हक, कालसार गासिबावबो बिथिङाव बिथांमोना गोसो होनानै मावनो हागोन आरो इयुनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महरै बुहुमाव दिन्थिलांनो हागोन बा दालांनो हागोन। बेनिखायनो जोंनि संबिधान, आबसुनि संबिधानाबो बेखौनो बुङो जे जोंनि आगोलनि बर' फरायसा आफादाव खुनु हाबा जानाय बिबानगिरिया बा सुबुङा बिबान लानो मोनामोन। बेनिखायनो बिथांमोना संबिधानखौ मानिनानै प्रट'कल सिस्टेमखौ मानिनानै जाहाथे दानि जाखांफुनाय लाइमोन गोरों गोराफोरनो गाव गावनि बिबानखौ गथायना होयो, बेखौ जोङो गुरै खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। लोगोसे जों दा नुनो मोनदों जोंनि आबसुनि बा अल बड' आबसुनि दुलाराय बर' फरायसानि हालोदा लासै लासै जोङो माने दुरबल जालांनाय नुदों। थिग बेबायदिनो जुदि लाइमोनफोरनि आखायाव जुदि जोंनि दावगाफुनाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि आखायाव जुदि हगारना होआबा लासै लासै जोंनि दुलाराय बर' फरायसानि जि गोहो बोलो बियो लासै लासै लोरबां जालांगोन आरो लोरबां जालाङोबा लासै लासै जोंनि थासारिया, हारिनि थासारिया गाज्रि जालांगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बुंबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसाया जोंनि हारिनि सिनस्रि। जुदि हारिनि सिनस्रिब्ला बे हारिनि सिनस्रिखौ हारिनि सिनस्रि महरै जुदि दैदेनलांनांगौब्ला जोंनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनांफ्रासो दैदेननांगोन। मानो होनब्ला दानि दिनाव जों नुनो मोनदों जाय बिथांमोना हाबा जानाय सुबुंफ्रा बिबान लानानै दैदेनलांगासिनो दं, सम सम बिथांमोना अबेबा नङा अबेबा समाव अबेबा नङा अबावबा राजनिति दोलोनि उन उन खारनायखौबो जों नुनो मोनदों। जाहाथे राजनिति राजखान्थिनि खिबुआव बा उनाव खारा, जों बेखौनो गुरैयै खावलायहरो बड' फरायसा आफादनिसिम। जोबथारनायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबावबायदि दुलाराय बर' फरायसानि हाबा जानाय जायफोर बिबानगिरिया दङ, बिथांमोना गोख्रैनो बिबानखौ हगारनानै दानि जावगाफुनाय गोरों गोरा लाइमोनफोरनो बिबानखौ गथायनानै होनांगौ, बेनो।